46 दा बे सानै मानसिखौ जों केसखौ होबाय बेबादि खालामबाय थायोब्ला जों सोरबाखौबाबो सोरबा डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौबाबो इन्डिभिजुवेलबाबो जों केसखौ होनांगौ जाहैगोन संबोधन बर' रायजो राजाफोराव खुलुमनाय थाबाय आरो आंनि जाय बिथांमोना निउस मिडिया लांफैदों बिथांमोनखौ आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावबाय नंगौ बेखौ बे सार्टिफिकेट एसटि सार्टिफिकेट लानानै गोबां प्रब्लेम जाबाय थानाय गोबां बाथ्रा दान्थेलायबाय थानायखौ गोबाव समनिफ्राय जाबोबाय थानायखौ बयबो मिथिबाय बेखौ बार बार रिपिट खालामबाय थानांगौबो आं सानाखै किन्तु घटनाया जाबाय मा बे जिनिसा मानो जोबनो रोङा बे जोबनो रोङैनि थाखायसो नैबे जिनिसावसो जोंहा खर' सानांगौबा जोङो नांबाय थानांगौ जानाया बेल' जादों जे बेवहाय जोंनि संगठनफोर जोंनि गिदिर गोलावफोर बिसोरो मोजां मथन नाङोब्ला बिसोर मोजां मथन खालामोब्ला बे दाहालागै जोबसिगौमोन नाथाय बिथांमोनहा बे प्रब्लेमखौ फोथांनानै लाखिबाय थादों बेखौ जों बुजिनो मोनदों जे बिथांमोनहा माखासे गावसिनि सुबिदानि थाखाय गार्डिनि सुबिदानि थाखाय गुबुन पलिटिकेल पार्टिजों गुबुन पार्टिफोर गभर्नमेन्टफोरजों लोगो लानानै गुबुन हारिफोरनि गभर्नमेन्टजों लोगो लानानै बिथांमोनहा बे जिनिसखौ फोथांनानै दोननो हादों गिबियावनो बुंनांगौ जायोब्ला बै 2009 निफ्राय जे समाव बिपिएल गभर्नमेन्ट दंमोन जे समाव हाग्रामा गभर्नमेन्ट दंमोन बे समनिफ्राय जाबोदों दिनै नै आरो जों दाख्लैसिम नांनानै बे जिनिसखौ एखे सेम केसखौनो जों नांनानै 10 बोसोर नांबाय 10 बोसोर नांनानै जों दाख्लैसो दिनै देरहानायखौ मोनबाय इलेक्सन दाख्लै आरो बियो मोनसे आरो लाखुमाबावनानै इलेक्सन गेलेबावबाय बावहाय जुदि साहस खालामनानै जुजिनानै बेखौ जों देरहाहोआ होननानै जातिनि सार्थ होननानै जोंहा खुनु मोनसे बेनिफिट गैयाजासेनो जों बेखौ नांनानै दाख्लै फेजेननो हाबाय जों दाख्लै जे जिनिसखौ जों 10 बोसोर नांनानै बर' दैदेनगिरिफ्रा नाजाबाबो बा जोङो मा खायदायै खालामनो हागोन बेखौ जों आगोर मोनाखैमोन नाथाय जों बे पलिसिखौ लाखुमाबाय थानानै जों साहस खालामनानै दाख्लै बेखौ सिगाङावनो सासे दाख्लै जों सासे गोख्रों मोनसे संगठनखौ हिलायनाय एमपि 10 बोसोर जालायनाय बेबादि मानसिजों जुजिनानै जों दाख्लै बेखौ फेजेनबाय दिनै बिसोर थेवबो जेनाखै बे मानसिया दाख्लैसो आरोबाव बे आपिल खालामबावदों हाइकर्टआव आपिल खालामनाय दाख्लै डेट मोननै थांखांबाय बियो नुजायाखै आरो दा जोङो नै सरनिया कसारिफ्रा दा मोनसे आरोबाव गोदान मोनसे नै मैया दाख्लै 16 तारिखआव मार्चआव बे मोनसे बिसोरो अर्डार दिहुनबावबाय जे दास देखाब्लाबो बै सरनिया दास देखाब्लाबो बिसोर बे सार्टिफिकेटखौ मोननांगौ दास देखायनो बेबादि मोनसे अर्डार दिहुनबावदों बे अर्डारा मा जागोन होनबा नै दाख्लै थांनानै जों सानदोंमोन जोब्बाय सरनिया कुमार सरनियाखौ फेजेननाय लोगो लोगो जोब्बाय होननानै जों सानदों जोंनि मानसिफ्राबो सानदों किन्तु जों मिथिगौ जोबाखै मानो होनबा बेजों लोगोसे माखासे इलेक्सन गेलेबावनो जों साबा बिसोरखौ आं दाख्लै आरटिआइ खालामबाय आरटिआइ खालामनायावबो बिसोरो इलेक्सन नमिनेसन होदों नालाय बे पेपारखौ बिनायावबो आङो बे अफिसारफोरजों बेसेबां चेलेन्ज खालामोबा आरटिआइनि नियमखौ बिसोर मानिबावासै दाना बिसोरना ओरैबायदि गोसोआव दुखु मोनबाय जे जोंनि गुबुन माबाया सरनिया बा जोंनि हारसा मानसि देरहालाङासै बर' मानसि सासे बे दिल्लीयाव देरहालांबाय नै बिनि थाखाय बिसोर गोसोआव ओरैबायदि सेन्टिमेन्ट नांनानै थाबाय बे सेन्टिमेन्टआ दा जोंनियाव बिसोर एकदम मोखाङाव देखायबाय बिसोर दा बा जोंनि गासिबो खामानि बा जोंनि गासिबो अफिसनि खामानिफोरखौ मावनो गोसो गैया दा बे इतिमध्येनो आरोबाव बिसोर मा सरनियाफोर दा आरोबाव बेथ' आपिल खालामदों आरोबाव मोनसे नै बेखौ दिहुननानै लाबावबाय जे दास देखाय लाबावबाथ' बियो जोंनि जाथिखौ असमिया हारिजों बा गुबुन हारिजों एसिमिलेट खालामना होनाय जाबाय असमिया नङा दास होननाय माने जोङो बेहाय आदिबासिबो दास दङ बाङालि दास दङ राजबंशी दास दङ असमिया दास दङ बे दास बायदि माने जुदि लायोब्ला जों एसिमिलेट जागोन दास टाइटेलानो जुदि लायोब्ला बेखौ जों कमिउनिटिखौनो नायाखिब्ला जेरै सुरुल कस होननानै मिथिबाय बेखौ बर' कसारि होननानै होदों बिसोरबो बेबायदिनो लाजोबसै होमबा जोंनि बर'आ जोङो लास्टआव जों ट्राइबेल अरिजिनेल बर'आसो जों गोमाहैगोन गतिके जों ओंखायनो बेखौ होनो हाया जों होआ खिन्थु ट्राइबेल संघखौ बिसोरो बिदों ट्राइबेल समाव बै समाव सिलापथानि मिथिङाव 2002 आव बिसोर जेला माबा लादोंमोन जे नोंसोर बा माने जाय मानसिफ्रा ट्राइबेलखा बर'खा राभाखा बिसोरो जेबो प्रब्लेम गैया नोंसोर गावबागाव अरिजिनाल फैफिन होनबानो ट्राइबेल मोनफिनखायो होमबा अरिजिनाल टाइटेलजों फैबानो नोंसोर मोनफिनखायो दा बिसोर सरन लादों होननानै शंकरदेव सरन लानायाव शंकरदेव धर्म लानायाव जोंहा आपत्ति गैयाबा जोंहा जेबो बुंनांगौ गैया शंकरदेव लानानै नोंनि ड्रेसा था नोंनि भाषाया था नोंनि कालसारा था
थानांगौ जेरै गुबुन गुबुन धोरोम लादों खिन्थु कालचारा दं जाथिया दं भाषाया दं बे थानायखाय खिन्थु जै सरनिया सरनिया लादों भाषाबो गैला टाइटेलबो गैला होमबा नों माजों नोङो माजों गावखौ आइडेन्टिफाइ खालामना होनो जे आं बर' होननानै हय दा जों मिथिनो मोनदों बै समाव दास देखाजों लादों ओंखायनो बिसोर दास देखा होनदों रेखा रानि दास लिरदों खिन्थु बियो उनाव बर' होनदों जेला बर' नोंसोरबो जाय जायहा लानो गोसो बर'ब्ला रेखा रानि दास बर'नि बिफाया सुरेन्द्रनाथ दासआ बियो बर' ओंखायनो बिनि फिसाजो फिसालाफ्रा जोंबो होनदों दा जायहा सोरबा सार्टिफिकेट दास लिरबायब्ला देखा लिरबायब्ला बिसोर गावसोरबो दा जों जेरै हाबा लाफैब्ला हिन्जावा जों ब्रह्मफोरा ब्रह्म लिरफैथारो बसुमतारी जानानै दं बसुमतारी ब्रह्म लिरफैयो बेबायदि नोंसोरबो बेबायदि लिरबानो बे ट्राइबेल प्रब्लेमा सल्भ जायो खिन्थु बिसोर बेखौ लानो गोसो गैया बिसोर मा जों दास देखायनो लागोन नोंसोर दास देखायनो लायोब्ला जोङो नोंसोर बर' जायाब्ला नोंसोर दुखु मोनो सरनिया जायोब्ला सरनिया नटिफाइड नङा ओंखायनो जों बे जिनिसखौसो जोङो जेनुइननेसखौसो जों नागिरदों जेनुइन जानानै फैयोब्ला जोंहा बुंनांगौ गैया आरो बिसोरो मेम'रेन्डाम होबाय थादों बै समनिफ्रायनो जे जोंनो एसटि सार्टिफिकेट जोंनो एसटि होनांगौ होननानै बिसोर मेम'रेन्डाम होदों जेला बे मेम'रेन्डाम होबाय थादोंब्ला बिसोर बे मेम'रेन्डामखौ खालामनानै लाना फैदों दिल्लीनिफ्राय खालामनानै लाना फैयोब्ला जोंहा जेबो बुंनांगौ गैया बिसोर बिराद मेम'रेन्डाम होदों आरो बिसोर बे सरनिया कसारि माने बिसोरो गावस्रा मा टाइटेल मा संस्कृति मा मायाव सोलियो समाज सोलियो बे गावसोरना नलुनि देखा बे लिरनाय दङ आरो ट्राइब्स अफ आसाम होननाय दङ बेवहाय जोंनि टाइटेला मा बर'फोरनि टाइटेला मा बे रोखा दङ जों बेफोरखौ नांजोबबाय दा खिन्थु दा नैबेखौ होबावनाया सानबाय मा सिगाङाव होनाया जाहैदों 2009आव प्रमिला रानीनि दिनाव होबाय जे बिसोरो सरनियाफोरनो बिसोर बिबाय थादों खिन्थु हय सरनियाफ्रा बिदों खिन्थु बिसोर नटिफाइ जायाखै बिसोर नटिफाइ जायाबालानो बिसोरनो होनांगौ होननाय खारनावनो जोंहा भुल जादों जे आसल बर'फ्रा नोंसोर बर' जानानै फैफिनदो बर' टाइटेल लायना लादो ट्राइबेल जोंखौबो रेजिस्ट्रेसन लाखाबाय टाइटेल बर' जानानै फैफिनदो खिन्थु बिसोर फैयाखैब्ला बोरै मोननांगौ नटिफाइ जायाब्ला सापस जों बुंनो लादो जों बर' जोंनि बर' एखे आसामावनो कार्बि आंलंआव जोंनि बर'जों डिमान्ड खालामगासिनो दं जोंना एग्रिमेन्टआवबो दङ दिनै कार्बि आंलंनि बर'खौ मानो एसटि सार्टिफिकेट होआखै दिनै बिसोरा जेबो नटिफाइड नङा बे जायगानिबो नङा बा बे जायगानिबाबो बिसोर नटिफाइड नङा दा बे जायगा बा बिसोर जेबो माबा गैया जोंनि बायदि बेबायदि रिलेटेड माबा गैया एखे माबानि नङा कमिउनिटिनि नङा जोंहा एखे कमिउनिटियानो जों मोनाखै खिन्थु बिसोर बेबायदि नङैयावबो बिसोरनो होनांगौ बिना बोरै होनखो बिदिबा जोंनि 6 जन गोष्ठिया बिदों बिसोरनोबो होदो आरो जोंनि कार्बि आंलंखौ होदो बे जुदि सरनियाफोरनो होलाबायनो हायोब्ला बे सरनियाफोरनो होनो हायो दा सरनियाफोरनो होनाया बेखौ लाबोन खालामनाय जों बेखौ बुजिनो हागौ जे बेजों लायोब्ला बिसोर फैगौनि इलेक्सनावबो आरो गेलेबावगोन बे दास देखायनो गेलेगोन आरो बिसोरो बे माने जोंनि बर'निखौ एसिमिलेट खालामनानै जोंनि बर'खौ फोजोबनाय बे जोंनि थाखाय बिराद मोनसे थ्रेटेनिं जोंनि थाखाय मोनसे गाज्रि मानो होनबा जोङो बेखौ होयोब्ला बे जोङो बे एसटि सार्टिफिकेट बिसोरनो होयोब्ला बेबायदियावनो होयोब्ला बे थाखाय जोंनि थाखाय बिराद गिदिर ब्लाड मिस्टेक 10 बोसोर जों खाथिनाङो खहा जाबाय 10 बोसोर 2009आव आं खोन्थानोसै नैबे जों दा बेखौनि थाखाय केस होदों दा जों मैया बेखौ लाबोनानै जोङो दुखु मोननानै मैया जों आदित्य खापटारिखौ केस होबाय ट्राइबेल संघनि जेनेरेल सेक्रेटारि बियो मैया होबाय जोङो बेयो केस नाम्बार 45/2024 मैया 29/06/2024 बेहाय जों होबाय बेखौ बियो जे मोनसे इलिगेल मानसिफोरनो बे सार्टिफिकेट होनांगौ होननानै बियो बै समावनो 2009आवनो बियो मोनसे अल गभर्नमेन्ट गासैबो इन्सट्राक्सन हरदों जे आसाम गभर्नमेन्टनि माबा बे मोनसे इन्सट्राक्सन मोनफ्रोम डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरनो हरदों जे सरनियाफोरनोबो बर' कसारिफोर राभा होननानै सार्टिफिकेट होदो होननानै बे इन्सट्राक्सन हरदों दा बे सार्टिफिकेटनि थाखाय बै समनिफ्रायनो बे समावनो बेहाय प्रमिला रानी मेडामनि बे माइनास दंमोन बे प्रमिला रानी मेडाम 2009आव बेजों होदों बेनि उनाव होनानै बे जोङो 2014 दहाय आदाया बुंनाय बायदि 2014आव जोङो इन्टारिम अर्डारजों जों बेखौ बे इन्टारिम अर्डार रिसिजनजों जों बेखौ हाइकर्टआव जों बेखौ फोजोबबाय बेहाय बेबायदि खुनु नटिफाइड नङैफोरनो होनो मोनला हाइकर्टआव अर्डार होबाय हाइकर्टआव अर्डार होसेयावबो आरो माने बे समाव गेलेनो मोनला बेखौ गेलेखांनायनि उनाव सेकेन्ड टाइम बे गेलेनो मोनलामोन 2019आव खिन्थु 2019आव गेलेनो मोनला बिनि सिगांनो जोंनाव आरो जोंनि लिडारफोरनाव मा मोनसे जों मा षड्यन्त्र फैलायखो मा फोरजों 2018आव चन्दन ब्रह्मआ मोनसे होफिनबावबाय चन्दन ब्रह्मआ जेला होबाय बे चन्दन ब्रह्म होनायजोंनो बे एखे सार्टिफिकेटखौ लानानै बिहा आरो गोरा जाबावबाय बियो 2019आव गेलेबावबाय 2019आव गेलेबावनो मोनबावबाय बियो होमबा
आरो बे 2000 जेला जोंना नैबे 2014 जेला जोंनि इन्टारिम अर्डार होयो हाइकर्टनि अर्डार होयो बे समाव आदित्य खाख्लारिया होनबावबाय एफिडेभिट होदों बे एफिडेभिट होबाय बेयो जे दास टेकाफ्राबो बर'नि टाइटेल होनना बुंबाय सर'नियाबो दास टेकायाबो बर'नि टाइटेल होनना बुंबाय नोङो माब्लानिफ्राय बर'नि टाइटेल होनानै बेखौ नोङो बोरै हारसिङै नों बुंनो हागोन ओमफ्राय नों बोरै एफिडेभिट होनो हागोन बेबायदि एफिडेभिट होबाय बियो दास टेका दा बिनि एगेन्स्टै जों बेखौ नांदों जेनेबा नोङो बिनि एगेन्स्टैबो जों बेखौ दा केस खालामनांगौ बेनो जादों जे नोङो खेबसेल' नङा खेबनै नङा खेबथाम नोङो दा आरो सर'नियाफोरजों थाफानानै बियो गासिबो बिसोर माबा इनस्टिटिउट खालामबाय थायो जे बिसोरनोबो होनांगौ होननानै खिन्थु जों आंनायखौ मिथिबाय जे जोङो सर'नियाया मोननायनि थाखायनो जोंनि बर'फ्रा अरिजिनेल ट्राइबेल डिफाइभ जाबाय होननानै मिथिनानै सेवबो बे दिनैसिमबो बे एखे खामानिखौ मावगासिनो दं जायनि थाखाय बेबादिखौ जोङो बे मानसिखौ जों दाख्लै थांनाय बारावबो बेहा प्रेसिडेन्ट दोननो नांला होननानै जों बुंदोंमोन ट्राइबेल संगठनफोरखौ नाथाय बे मानसियानो दिनै 30-35 बोसोर बोरै जेनेरेल सेक्रेटारि जाबाय थाखो बेखौ जोंनि लिडारफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि मानगोनां एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'खौ आं खावलायो बिथांखौ आरो प्रमद बर' सारखौ खावलायो जे बिथांमोनहा बिनि सायाव नायनांगौ जे मानो होनबा जोंखौ अलखदाव खोलैनायखौ जों सासे दैदेनगिरि जों बोरै मानिबाय थानो हानो जों बिनि थाखाय केस होदों सोरबाया दुखु मोननो हागौ केस होदों आं होदों आं स्पेसियेलि बेखौ बे आदित्य खाख्लारिखौ आं होदों बेखौ आरो नैबे नबकुमार सर'नियाखौ जों आदानिया 1 नम्बर होदों आरो जोंहा जुजु जानानै होदों मानोना जाय जाथिनि थाखाय जोंखौ एथ' गिदिर अलखदाव खोलैबाय बेखौ जों बोरै नायनानै थानो जों सासे भिक्टिमाइज मानसि जोंबो आं बे भिक्टिमाइज फेमिलिनि मानसि आं सासे मार्टियार्स फेमिलि मानसि आंनि फंबायाबो बे आन्दलनाव फैदों आंहा बिखा गाबनाय दं जायनि थाखाय आं खैमोन नालाय मा जानो खिन्थु बेबादि जाथिखौ अलखदाव खोलैनायाव गैया ओंखायनो बे जाथिखौ जाय अलखदाव खालामगोन बिनि थाखाय हाजारबारबो केस होगोन आं नांगौ जेराव थांगोन नांगौ थैथों बिनि थाखाय आंहा जेबो आक्षेप गैया दिनै आं बुंबाय बे 2009 आव होनाय प्रमिला रानी दिनैनिफ्राय होनायनिफ्राय नम्बकुमार 2014 गेलेदों 2018 आव चन्दन ब्रह्म होनायनिफ्राय बियो सेकेन्ड टाइम गेलेदों आरो थार्ड टाइम गेलेबावनो थाखाय बियो थार्ड टाइमाव गेलेदों आं बिनि थाखाय जायनि थाखाय आं एक्सपिरियेन्स लादों जे आं नमिनेसन होबाय थादोंमोन जे मोनसे सासे मानसिखौ बै समाव जों नमिनेसनाव जुदि होबथानो हायाब्ला बेखौ होबथानो हायाब्ला बेबादिनो गेलेबावगोन होननानै आं साननैनि बिथोराव खालामनानै दाख्लै होबथानो हायामोन दानि देरहालांनायफ्राबो खुनु दुगा दुनानै लाब गैया मानो होनबा बियो दाख्लै सार्टिफिकेटआ जोङो 2018 आव जोङो हाइकर्टआव अर्डार मोननानै गैखाला बे बर' कसारि नंला होनना बे केन्सेल थांबायमोन खिन्थु बेयो 19 आव जों नमिनेसन साबमिट होयो बेयो मा लादों बियो आवगायाव बे बर' कसारि होनना लादोंमोन बिनि उनाव मा लादों बियो राभा होननानै लाबाय दाख्लै राभा होननानै जेला लायो होनबा बिनि गासिबो स्क्रुटिनि खालामनाय समाव जों मिथिखाबाय बियो आं जाबोथियो माबाखौ खालामखाबाय होननानै साननै सानथामनिफ्राय बुंगासिनो दं आं हाइकर्टनि आंहा उकिलफोर दंखायो आं जाबोथियो माबाखौ खालामजोबखाबाय आंनि नमिनेसनखौनो हमथानो हाया होनबाय आं सानबाय बेवहायनो आंहाबो बे माबा मोनसे पलिसि खालामदों नायनि एबारसिनो बेंबाय बेथ' गेलेखागोन बाथ' जों हमथानो हाया गथिखे बेबाय दाना जेला स्क्रुटिनियाव मोनो होनबा बिनि सार्टिफिकेटआ मा बे होनबाय बेयो उमुगनि ओरै बेहा गासिबो डकुमेन्टआ दंजोबो बिनिया जोब्बाय लास्टआवसो बुंहां माने बे रिटार्नाव सोंबाय नोंनि बुंनांगौ नामा होनबा जों अबजेक्सन होनानै बुंबाय अबजेक्सन माने मा बिनि सार्टिफिकेटआ मा होनबा बे मैया सार्टिफिकेट बर' लादोंमोन दिनै बे सार्टिफिकेटआ मा राभा होननानै बुंबाय बिनि सार्टिफिकेटआ मा होनो प्राइभेट राभा नै बेनो दानला बे राभा होननानै लाबाय बे होनबा जे राभा होनना लाबाय बे बोरै बे राभा बे राभा सार्टिफिकेट बोरै मोनगोन होनबा बेखौ जों अबजेक्सन बे राभा बर' बेखौ दानो ब्लेक क्लियार खालामो होनबा बे कन्टेम्प होनबाय होनबा बिनि केस बेखौ दोनथ'बाय गाबोन बिनिखौ माबाखासै बे नलबारि डिस्ट्रिक्टखौ लादों होननानै नलबारि डिस्ट्रिक्टआव बेखौ कन्फार्म खालामबाय अखानायै मोनाखै अखानायै बे जोंनो बे जोङो स्पिकिं अर्डार होबाय जे बियो बे नलबारि डिस्ट्रिक्टआ दिहुननाय नङा होननानै बे राभा खिन्थु बे राभाजों बारलांबावोबा बेहा सार्टिफिकेट दङ आंहा बेवहाय बिनि सार्टिफिकेट भेलिड ना इनभेलिड आंहा जास्टिफाइ खालामनो आंहा जेबो माबा गैया पावार गैया होननानै बेखौ रिटार्निं अफिसारा बुंदोंमोन आं जुदि केन्डिडेटआ बेखौ अबजेक्सन खालामामोनब्ला बाहाय आं रावबो खालामाखैमोन होनबा सोरबा खालामनो बिस्रा इन्टेनसन गैया बा बिथांमोनहा बेखौ बिनि सोमोन्दै इथराब नांनो थाखाय माबा गैया प्रिपेयार नङा खिन्थु आंहा बिनि थाखाय नांगौ प्रिपेयार आं होनदों जेनेबा माखासे मिडिया नोंथांमोनाबो माखासे मिडियाजों बुंदों जे बिसोर सोरबा बिपिएफ सोरबा इउपि बिलखौ फेजेननो बा माबा मोनसे भट खहा खालामनो गेलेयाखै आरो आं होनखादों आंनो भट नाङा आं भट गेलेनो थाखाय बा आं एमपि जानो थाखाय आं गेलेयाखै खिन्थु आं जेला बेखौ फेजेननो हाबाय आं होनखादों जे आं सासे आं देरहाबाय
आं एमपि जाया जानो हागौ खिन्थु आं देरहाबाय खिन्थु आं सोरखौबा एमपि बानायहरबाय जों बानायहरबाय दा जों बानायहरबाय जों बानायहरबाय दा एमपि बानायहरबाय खिन्थु बेखौ जायो मोननानै थाङोब्ला बे रिटार्निं अफिसारा बे अडिसि बेखौ होननानै मावो जे बिनि सार्टिफिकेटआ बेलेगना एमपि आरो जुदि अडिसन होग्रा गैयाब्ला बे थांबायमोन आरो बे थाङोबा बे देरहालांबायमोन बेवहायसो दुखु मोनदों जायनि थाखाय जोंखौ बेखौ बार बार बेबायदि भुल खालामबाय थानाय जोंनि दैदेनगिरिफ्रा मिथिनानैबो आदिथ' खाख्लारिया बायदिया बेबायदि खालामबाय थासेयावबो बे रावबो बेखौ माने बेखौ जेनेबा बिनि पर्टफोरनिफ्राय पर्टखौ सोलायहोआखै बेखौ बेबायदिनो दोनबाय थादों आरो बे सरनियानि प्रब्लेमखौ बे एससि प्रब्लेमखौ जोंनि बर'नि बे प्रब्लेमखौ फोथांनानै लाखिबाय थादों फोथांनानै लाखिनायनि खारनाव दङ जे बिथांमोनहा माबा मोनसे गेम गेलेगासिनो दं खिन्थु जोंहा जाथिया लस जागासिनो दं बे लसखौ जोंनो दा दिनै जोङो नमक सरनायखौ होदों बियो एथ' बोसोर 10 बोसोराव बेसेबां बेनिफिट लादों बियो बेखौ गभर्नमेन्टआव हरफिननांगौ बेखौ जों मोना जों मोननायनि थाखाय जों नाङाखै जोंहा जों बेसेबां नांनायनि थाखाय जों फैसा खरस थांदों जों बेनि थाखाय गोसो गाबाखै जों जेबो आक्षेपबो मोनाखै खिन्थु बे मानसिया होफिनदों बे मानसिया होफिननांगौ बियो जोंनि ट्राइबेल एरियानि थाखाय जोंनि क'क्राझार एरियायाव बेसेबां डेभेलपमेन्ट जानांगौ बे डेभेलपमेन्टआ जानांगौ दिनै जों सोंदों डिसिजनाव इलेक्सननि आवगाय सोंदों जे बियो बेहा बेसेबां बा बेसेबां मा फान्ड मा खरस खालामदों बेनो बेखौ आं जेबो मिथिया होनबाय क'क्राझार डिसिया होनबाय आं मिथिया मानो मिथिया नों बे सासे बे डिसि सासे एमपिनि माबाखौ बिनिफ्राय मा बियो बावहाय माबा खालामाखै बिनि माबाया माने नडेल डिस्ट्रिक्टआ बे नङा नडेल डिस्ट्रिक्टआ बे नङा होनना बुंबाय नडेल मास्टार माथो बे बाक्सा जोंनि क'क्राझार चिरां बाक्सा जानांगौ मानोना बे मोनथाम डिस्ट्रिक्ट गोलैयो खिन्थु बेयाव आं जोंहाय जेबो मिथिया होनबाय मानो मिथिया बिनि नडेल डिस्ट्रिक्ट मा बाहादों होनबा नलबारि होनबाय नलबारि आउटसाइड बिटिसि बे आउटसाइड बिटिसि गाव जे जायगायाव थायो बे जायगायाव बिटिसि खामानिखौ मावगासिनो दं जायनि थाखाय बे माबा सार्टिफिकेट दिहुननाय माबानाय दा जायनि थाखाय जोंनि मानसिफ्रा जों रावबो मिथिया जे बेसेबां थाखा खरस खालामदों मा लामा मावदों दालां मावदों जों बर' एरियायाव हक हारसा एरियायाव हक बा जिखुनु बिटिसि एरियायाव मावहाय मा मावदों बिनि जों जेबो सिन्था खालामबा जों नुवाबो मिथियाबो मानो होनबा बियो बिनि नडेल अफिसाव बहायसो जों डिसिनाव होदोंमोन बेखौ जे जोंनो बे माबाखौ नांगौ होननानै डिसिया ओमफ्राय बहाय आं होनबाय बे नडेल अफिसा बे नङा होमबा नायदो दा जोंहा बेबायदि गोबांथार जों बिराद प्रब्लेम दा बे दिनैया जों दा जे बे फाइट नांनायाव बे मोनसे रिलेटेड जों बिराद दं दा बहाय जों दा दाख्लै 6 सिडुलनि खोथा फैदों गुबुननिफ्राय दाराय फैनायनिफ्राय बहाय दं दिनै जों बे खोथाखौ बुङोब्ला गुबुन सानाव बुंगोन खिन्थु दिनै बे एसटि जादों जों नमक कुमार सरनियाखौ केस होबाय मैया बियो 46/2024 मैयानि केसाव मैयानि तारिखआव 9/06/2014 आरो खोथाया 46 दा बे सानै मानसिखौ जों केसखौ होबाय आरो बिनि बादै जों दा नैबेनि थाखाय जों गुवाहाटियाव केस होनांगौ मानो होनबा जे जिनिसखौ नटिफाइड नङै मानसिफोरनि सार्टिफिकेट होनो मोना दास टिका हिसाबै मोना बे जिनिसखौ जोङो आवगायावनो जोङो बेखौ WBDआव खालामखाबायमोन खिन्थु बिसोर बेखौ हराखै आरो हरैनि खारना मा बिसोर बेखौ फोथांनानै लाखिदों मानो होनबा सासे मानसिखौ जुदि नागिरनांबा जों सासे मानसिया कमिउनिटि जेरै जोङो दा लेगेसि डाटा जोङो NRC फरायनानै मार्कखौ दिहुननो हायो जोंनाबो बेयो जों लेगेसि डाटाखौ होबानो बे मानसिया बर' ना हारसा ना मा टाइटेलनि मानसि बेखौ मोनहैयो होननानै बुंदों खिन्थु लेगेसि डाटाखौ एकदम बिसोर मा दानि बे नैबे अनलाइनजों लाहोनाय आरो दानि बे गोदान माबायाव दाख्लै केबिनेटनि डिसिसन लानायाव बे जिनिसा गैया बे लेगेसि डाटाखौनो होआखै लेगेसि डाटा होयोब्ला नों माबे हारिनि मानि बेखौ मिथियो जायनि थाखाय नैबे जिनिसखौ इलिगेल खालामबाय थानानै जोंनिखौ नाख्रेबबाय थानो थाखाय बे जिनिसखौ खालामदों ओंखायनो जोंनि लिडारफोरखौ रिकुवेस्ट खालामो प्रमद बर' सारखौ जों रिकुवेस्ट खालामो आरो जोङो दिपेन बर' सारखौ रिकुवेस्ट खालामो जे सरनियाफोरनो होयोबा लेगेसि डाटा नायनानैसो ट्राइबेलफोरखौ होनांगौ होननानै बुंनांगौ लेगेसि डाटा नायदो बे मानसिया अरिजिनेल बर'बा आरो जोबनायाव बियो बै गावनि टाइटेल अरिजिनेल टाइटेल बिबौनि टाइटेला मामोन बेखौ लानांगोन नैबे जिनिसखौ लाफादेरनाय होदेरहैनांगोन होमबा जों मिथिगोन बेनि सार्टिफिकेट हर नङाब्ला आंबो दास टेका खिन्थु नोङो दास टेकाबाबो बै अरिजिनेल जेनेरेल कास्टनि अरिजिनेल असमिया अरिजिनेल गुबुन हारि बेयो खिन्थु बर' नङा दा बेबायदि मानसिया लाखोमानो नागिरगासिनो दं बिनि थाखायनो बे जिनिसखौ खालामदों बे जोंनि माखासे गुबुन हारिनि षड्यन्त्र दङ बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बुजिदो दा ओंखायनो लिडारफोरखौ रिकुवेस्ट खालामबाय जाहाथे बेखौ खालामो आरो जोंनि माखासे जाय अरिजिनेल बर'मोन दास टेका लादों बिसोर दा गुबुन हारिनो जेनेरेल मानसिनो हा फानगासिनो दं बाक्सायाव फानगासिनो दं होनबा बे जोंनि जोंनि एसटि हारिनि हाया गुबुनाव थांसै होनबा बे अलरेडि ट्रेन्सफार जाहैसै खिन्थु जोंनि बे मानसिया बिबौआ बर'आनोमोन खिन्थु गाव दास टेका लिरबाय लिरनानै दाना बै गुबुन जेनेरेल मानसि फानबाय दास टेका नालाय
जेनेरेल नालाय फाननो मोनबाय होमबा जोंनि ट्राइबेलनि हाया थांनानै दंहैयो बे लस बे जिनिसखौ ट्राइबेल जुंगा हमनांगौमोन जोंनि ट्राइबेल जुंगा खालि सार्टिफिकेट फाननायनिल' थायोब्ला गुबुन हारिनो फानबाबो फैसा मोननोसो लायोब्ला हारिया मा जादों ट्राइबेलनि संगनि मेन खामानिया मामोन बेखौ मोजां इनस्ट्राक्सन होआबालानो बेखौ मोजां बुजायाबालानो खालि सार्टिफिकेट फाननानै जानायनि थाखायल' खालामोब्ला बे जिनिसा जाथिनि थाखाय बिराद गिदिर भुल जागोन दिनै बेखिनि बुंबाय सोरनिबा माने ट्राइबेल संगनिखौ जोङो डाइरेक्टलि सोरबा सासेखौ बुङाखै खिन्थु बेबादि खालामबाय थायोब्ला जों सोरबाखौबाबो सोरबा डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौबाबो जों इन्डिभिजुवेलबाबो जों केसखौ होनांगौ जाहैगोन संगठनखौ नङा इन्डिभिजुवेल मानसिखौ जों केस होनांगोन जायनि थाखाय बेनि थाखाय साबधान थानो मोजां